बे दाला आं बानायबोनायसो बे आइफवालि दाला आं बानायबोनायसो जाम्बालाय फिनिशिं जायाखैमोन दा फिनिशिं खालामना होबाय क्लिप्सआवथ' नुबाय भिडिअ क्लिप्सआव जोबोद मिनिथाव बेयाव दालां बेखेवनानैनो आइफवालियाव हाग्रामा महिलारिखौ प्रमद बर' सारा जेबो मावाखै होननानै बखिदोंमोन दाख्लै बिनि सोमोन्दै दिनै जोबनाय फारसे सावरायगोन बिनि सिगां नैबे प्रिथिबि देब नारायण मेसआ जे पेनेल लिस्टआव फैदों बिनि थाखाय जे खाम्फाजों माखासे खोथा रायलायनायावहाय निउस चेनेला माबादि दामना होदों अरिजिनेल माखासे बुस्थुखौ खिथाया बुस्थुआ माबादि दामनानै रायजोफोरखौ गोनो गोथो खालामदों बे समाव बिपिएफनि केन्डिडेटफोरनि गेजेराव बे समाव औ नंगौ बे समाव दावराव जालायनायखौ नोंथांमोननो खोन्थानो लादों होनलायलायनाय खोथाखौ आङो सिगाङाव सावरायग्रोगोन गिबियावनो नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनाय जायफोर बिथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अननानै साबस्क्राइब खालामनानै लादो आरो गोदान गोदान भिडिअ मोनबाय थानायनि बेल आइकनखौ थुनानै लादो स' गिबियावनो हेल' एभ्रिवान वान्स अगेन वेलकाम बेक टु दा चेनेल दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायदों लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दं स' सावरायनांगौ आयदाया बेनो आर'नाइ रादाब चेनेलाव फैनानैहाय खाम्फा बरगयारि मानगोनां डेपुटि चिफ आगुनि बिथाङा माखासे गोबां खोथा खोन्थादों चेनेलनि गेजेरजों सोंग्रायाबो सोंदों खोन्थाग्रायाबो खोन्थाना होदों जोबोद मोजां बाथ्रा नाथाय बेनिनो जेब्ला सोंग्रायाहाय रिपर्टाराहाय प्रिथिबि नारायण देब मेसनि खोथाखौ सोङो अब्ला खाम्फा बरगयारि बिथां सारा होनदों जे बिथांखौ मोजाङै सिनाया बिपिएफनिबो सोद्रोमा नङा नालाय होननाय मोनसे खोथा खाम्फा बरगयारिनि खुगानिफ्राय ओंखारदों दा बेखौ लानानैनो बबेबा चेनेलनि नामफोरखौ आं बुंथ'ला ससेल' दामना होबाय डाबल बेखौनो औ नंगौ दिनै बे समावहाय नोंथांमोननो बिपिएफनि केन्डिडेटफोरनि गेजेराव दावराव जानायखौ जों खोन्थाना होनो आखायाव लादों औ नंगौ बे समावहाय औ नंगौ बिपिएफनि केन्डिडेटफोरनि गेजेराव गोबां गुलाय गुजाय सोमजिदों होनलायलायनानै लागायगासिनो खिन्थु बे खोथाखौ खाम्फा बरगयारि बुंनायनि सिगां 20 मिनिटसो सिगां गोबां खोथा बुंबोबाय नाथाय बे खोथाखौथ' होआखै नैबे ससेखौ दानस'नानै डाबल अ नंगौ बे समावहाय नोंथांमोननि सिगाङाव अ नंगौ मा फाग्ला जाखोसैलाय मा नंगौ बै नंगौ ससेखौबो होदोना बेदिखौ नुनो मोनदों थारमानि मोदोमा बैसोरखौ बुंहरबाय बैसोरनि माइनास जानायानो नैबे माखासे चेनेलनि माइनास जानाय जायो आरो होनबाथ' मिन्थिखाबाय बेफोर चेनेलफ्रा सोरनि आखायाव दं सोर सालायगासिनो दङ बे चेनेलफोरखौ आं बुंनांलाया नोंथांमोनानो मिथिखायो आरो बेबादि नोंथांमोना बबेबा चेनेलखौ मोजाङै मिथिथारनाय दंबावोब्ला कमेन्ट्सनि गेजेरजों आंनो फोरमायहर नोंगौ खाम्फा सार बुंनाय बादि थांनाय माखासे सिगांनि बिपिएफनि आमोलाव जानाय स्किमनि फैसाखौहाय बिथांमोना द्र'खौ हराखै गासिखौबो हमथाजोबनानै दोनदों बेनि प्रुफखौ आङो होनो हायो दोनदों दिनैसिमबो हराखै नोंगौ बे सैथो आरो नेटकनासो बेखौ अडिट खालामफैदों दा ओंखायनो बेवहाय बिपिएफनि गोबां लिडारफ्रा सोंदों नेटकना सोर जोंनि 6 सिडिउलनि बिटिसिनि अडिटखौ खोनासंनो होननानै जोंनि 6 सिडिउलनि बिटिसिनि अडिटखौ गुबुना बोरै लाफैनो मोननांगौ जोंनियावनो जोबनांगौ बास बेसो मा बुङो आइफोर आफाफोर दा बेजों लोगोसे बिपिएफआ बुङो प्रमद बर' सारा जेबो मावाखै कारिगावनिफ्राय क'क्राझारसिम थांबा मोननै मोनथामसो स्पिड ब्रेकार बेनिफ्राय मोजां प्रमद बर' सारनि फट' बेखौल' मावदों होननानै इउपिपिएलनि लिडारफ्रा बुङो हाग्रामा महिलारिया 17 बोसोराव जेबो मावाखै खालि अन्थाइ खाम्फाल' गायसननानै गालांदों जों बेखौ दा फुलफिल खालामगासिनो दं होननानै जों सोरनिखौ लानो रायजो राजाफोर आरो बिजिरनाया नोंथांमोन रायजो राजानि आखायाव फ्रि
बिजिरनाया फुरा खुला फ्रिदमखा। दा आंनि बादिब्ला ग्रिन फिल्डआव थानानै इउपिपिएलनि दैदेनगिरि बिथांमोन, बिटिआर सरकारनि दैदेनगिरि बिथांमोना लेक्सार होयो। बे ग्रिन फिल्डखौ हाग्रामा महिलारि बिथां सारा गावनि आमोलाव बानायदों आरो आइ फावालियावबो हाग्रामा महिलारि बिथाङा अन्थाइ खाम्फा गायसननानै माखासे सेंसन खालामनानै आद्रा थानायखौसो प्रमद बर' सारा बुंदों। आरो बे ब्रिज आरो गोबां ब्रिज, गोबां लामा सानथ्र'नो हाया, बेफोर लामाजों बिथांमोना गारि खारनानै मिथिं दावथिं खालामदों। अब्लाबो हाग्रामा महिलारिखौ जेबो मावाखै होननानै इउपिपिएलनि दैदेनगिरि बिथांमोन, बिटिआर सरकारनि दैदेनगिरि बिथांमोना बुंदों। इन्जिनियार कलेज, CIT सोर लाबोखो? गोबां ब्रिज, दालां, लामा सोर बानायखो? सेक्रेटारियेटनि खाथिनि ग्रिन फिल्ड सोर बानायखो? हाग्रामा महिलारिनि इन'ग्रेसन खालामनाय अन्थाइ खाम्फानि दालांखौनो बेखेवनानै जेबो मावाखै होननानै लेक्सार होबाय प्रमद बर' सारा। आरो गुबुन फारसेथिं बिपिएफनि दैदेनगिरि बिथांमोना प्रमद बर' सारा जेबो मावाखै। जायफोरनाखि आसनिफोरनि नाम होदों बेफोर गासिबो सिगाङाव जाखाजोबनाय। फोरदानमोन, तापसमोन, IS बानायनाय बिपिएफनि आमोलाव बिथांमोना खालि बिथांखिनि नामखौल' दोनाखैमोन, खिन्थु सिगांनिफ्रायनो दंखायोमोन होनदों। हा फाट्टा होनाय, नंगौ नैबे मोनसे बुस्थुआ बिराद मोजां बुस्थुमोन। नन ट्राइबेल बिथांमोना बिटिसिआव ट्राइबेलफोरनि हाखौ नन ट्राइबेलफ्रा बायनो हायामोन, नाथाय ट्राइबेलफ्रा बायनो हायोमोन। बेबादि मोनसे आयेननि गेजेरजों सेफगार्ड होबोदोंमोन बिटिसिखौ। दा बेवहाय बिथांमोना आसनि लानानै मिशन बैसुमुथि लानानै बिथांमोना हाफोरखौ सेफगार्ड होदों। दा मोननैबो खामानिखौ मावदों, राजखान्थियारि पलिटिकेल डायलग हिसाबै मावाखै होनलायलायगासिनो। दा सोर बेसेबां माबादि मावदों, सोरजों बिटिसिआ आरो बर' रायजो राजाफ्रा आरो बिटिसिआव थानाय सम्पुर्ण गासिबो जाथि जनगोष्ठीया रैखाथि गोनांसिन, नोंथांमोना कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरब्लानो जाबाय। आं नोंथांमोननि कमेन्टखौ नेनानै थाबाय। प्रमद बर'निखौ आं बुंबाय थादोंना, प्रमद बर'आ 4 बोसोराव मोननै गोदान खामानि मावदों गोदानै, आरो आं बेलेग खामानि नुवाखै। मोनसेया जाहैबाय कारिगावनिफ्राय क'क्राझारसिम गोदानै स्पिड ब्रेकार बानायनाय, बे मोनसेया जाहैबाय कारिगावनिफ्राय क'क्राझारसिम थाङोब्ला नोंथांमोनहा प्रमद बर'नि गिदिर मोजां फट' नुगोन, नायनो मोजां। बे मोननै खामानिखौ मावनो हादों। जों बेफोरखौ मावनो हायाखै, दुखुनांथाव बाथ्रा बेनो। बिपिएफना जाहैबाय बिटिसि ओनसोलाव गोजोन, खौसेथि आरो उन्नयन लाखिनायानो जोंनि बेनो मिशन, बेनो बिजन। सोर लेखा गोरों सोर लेखा रोङा आं रावखौबो मिथिया। इलेक्सनाव सासे लेबारनि भटआ जेसेबां दामि, बे डक्टर इन्जिनियारनि भटआबो एखे समान भेलुसो। जों बयखौबो समानै सनमान होयो। स' दिनैनि भिडिअखौ एसेखिनियावनो फोजोबबाय। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ अल।